बयनिसिमबो आंनि अननाय सिबिनाय खुलुमनायखौ जासिबाय लोगोसेनो आसा खालामो नोंथांमोन बयबो मोजाङै दं आरो अरायबो मोजाङै थाथों होननानै इसोरनियाव आरज गाबबाय। गोबावथार जाबायमोन नोंथांमोनजों एबा रायजो राजाफोरजों मोखां नुजायालासिनो थानाया सम मोनाखैमोन। अब्लाबो दिनैहाय एसे सम दिहुननानै रायलायनो गोसो जाबाय, आंनि मोन्दांथिफोरखौ शेयार खालामनो गोसो जाबाय। दा बिनि गेजेरावनो बे कयेक दिनाव माखासे खोथा ओंखारबाय थादों जे इउपिपिएल आरो बिपिएफ जोंनि बिटिसि हालामनि बा बिटिसि ओनसोलनि जिहेतु राजनितिक हान्जा, बे मोननै हान्जाया खौसेथि जानानै फैगौ बिटिसि इलेक्सनखौ जिहेतु गेलेनायनि बाथ्रा ओंखारबाय थादों आरो बियो थारैनो जायोब्ला आंबो पार्सनेलि मोजां मोनगोन। गुबुना मा सानो आं बेखौ मिन्थिया, मानोना जोंनि हारिनि थामोन्था रैखाथि खालामनांगौनि थाखाय एबा जोंनि माखासे आद्रा थाबावनाय खामानिफोरखौ मावफुंनांगौनि थाखाय बे मोननै हान्जाया खौसेथि जानाया जोबोद गोनांथार। नाथाय बे खौसेथि जानांगौखौ खाबु लानानै इउपिपिएल हान्जानिफ्राय माखासे बाथ्रा बुंबाय थानायखौ नुनो मोनदों जे हाग्रामा महिलारि सारा आसामाव बा स्टेटआव थांनानै मन्थ्रि जाहैसिगोन, बिटिसिनि सिबा प्रमद बर' बिथाङानो थागोन, बेफोरबायदि होननानै माखासे इउपिपिएलनि दैदेनगिरि बिथांमोना खौरां बिजोङाव बुंनायखौ नुनो मोनदों एबा ससियेल मिडियाफ्राव फोसावनायखौ नुनो मोनदों। दा बिनि गेजेराव माखासे बाथ्रा ओंखारदों, माखासे दोलोनि मानसिफोरखौबो माने सोलाय सोल' खालामलायनाय हान्जाफोरखौ ओरै हाबनाय बेफोरखौबो नुनो मोननाय जादों। दा बिनि गेजेरावनो मैयासो जमदुवाराव मोनसे बिपिएफ हान्जानि माने गेदेरथार जयनिं प्रग्राम जानानै थांदों। दा बे जयनिं प्रग्रामाव खमसे खमबाबो 4000सो एबा 4000सो सुबुंफ्रा बिपिएफ हान्जायाव जयेन जादों। गोबांथारखौनो इउपिपिएलनि होननानै खौराङाव फोसावनाय जादों। दा बेफोरखौ नायोब्ला इउपिपिएल हान्जाया थारैनो माबा मोनसे गोरोन्थि मावदों बेखौ हमनो हायो। नङाब्ला सरखार सलायबाय थानाय इउपिपिएल हान्जाखौ नागारनानै मानो बिपिएफ हान्जायाव जयेन जानो गोनां जादों आरो बे जयेन जानाय हाबाफारियावनो बाहागो लानानै बारग' बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारि सारा माखासे खोथा बुंदों आरो बेजों लोगोसेयैनो जमदुवार हालामनि समाज सिबियारि उइलियाम नार्जारी बिथाङाबो मैया बिपिएफ हान्जायाव जयेन जाबाय आरो बिथाङाबो माखासे बेसेन गोसा खोथा बुंदों। आसा खालामो नोंथांमोना भिडिअनि गेजेरजों नायलांगोन। सावरायनाया बिपिएफ आरो इउपिपिएल सावरायनाया जागासिनो दं, खेबनै खेबथाम जाबाय। सावरायनाया मोजाङानो जानांगौ, जायोबा मोजां, आंबो दिनै ज' जानायखौ लुबैदों। खिन्थु बे सावरायफुबाय थानाय समावनो बे इउपिपिएलनि माखासे नेता कर्मिफ्रा ओरैबायदि ब्लेकमेल खालामगासिनो दं, थारमाने बे माने जोंनि दलखौ सेस खालामनो नाजादों, नस्थ' खालामनो नाजादों। बिसोर बुंदों जे इउपिपिएल आरो बिपिएफ मिलायखासिगोन आरो हाग्रामाया दिसपुराव थांनानै मन्थ्रि जाहैसिगोन आरो प्रमद बर'आ बिटिसिनि चिफ जाफिनसिगोन होननानै माने बांसावगासिनो दं बिसोरो। खिन्थु बे खोथाया नङा। थारमाने बिसोरो जोंखौ सावरायनायनि नामाव सावरायबाय थाफ्लानानै जोंनि बिपिएफ हान्जानि मानसिफोरखौ बोलांनाय, प्रमदानो बिटिसिनि चिफ जाखासिगोन होननानै इउपिपिएलनि मानसिफ्रा माने जोंनि बिपिएफ हान्जानि मानसिफोरखौ फैसा होयै लांबाय थादों होननाय खोनादों। बे एकदम मिसा खोथा। आङो बिटिसियावनो थागोन, बिटिसियावनो जोङो खामानि मावनांगौ दङ। दिसपुराव जों जेबो खामानि गैया। खौसे जायोब्ला सिट शेयारिंनि बाथ्रा फैदों। बोरै खौसे जायो जाया, सिट शेयारिं बोरै खालामा बे सावरायबाय थादों, दा जेबो बुंनो हाया। नोंथांनि समस्थियावनो बिपिएफनि माखासे मावखुलियाव इउपिपिएल जोंना खोथाया मा, दा बिपिएफ हान्जाया सरकार दानाया 100%। जोंनिफ्राय आरोबाव सोरबा थांनो लुबैदोंब्ला जों हगारगोन। थांनाया मोजां, मानसिया एसे गेसें जानांगौ, होनबा मोजां खामानि मावनो। बांद्राय होंगो दोंगोबा माबा जाया। थांनायफोरखौ मोजांसिन मोनदों आं। जायफोर थांदों बिसोर थांथोंसै, आरो सोरबा थांबावनांगौ दंबा थांथों। खिन्थु जोङो बिपिएफआ 2025आव
100% सरकार दागोन बास जोङो थांनोसो होगासिनो दं सोरबा सोरबा एसे उल्था फाल्था सानग्रा मानसिफोर बिराद मोजां दे जाबाय दिनै जमदुवार ब्लकनि आन्दाराव गोबां इउपिपिएल गोबां बिजेपि आरो गोबां कंग्रेसनि कर्मि नेताफ्रा जोंनि दलाव हाबदों बाय सराइबिल समस्तिनिबो दं जमदुवारनिबो दङ मथथे बेसेभाग इउपिपिएलर मानसिफ्रा जोंनाव हाबदों आरो बिजेपिनिबो दङ मथथे जमदुवार हिसाबै दिनैनि दिनाव जों बुंनो हायो स्पष्ट जाबाय जमदुवार समस्ति हिसाबै बिपिएफ दला देरहाफिनबाय आगोलावबो देरहादों एबारबो देरहागोन खोथाया बेनो दे खोथाया जाहैबाय क्लियार खोथा आं रावखौबो दिनैहाय दुसिनो थाङा खिन्थु दिनैहाय जिनिसा आङो एज ए ससियेल वार्कार हिसाबै दंमोन आरो दिनैहाय जिनिसा बिपिएफनि आगयनि जिखिनि सरकार मावनाय आरो दिनैनि जे सरकार मावनाय बेखौ आङो मोननैखौबो फारागथिखौ नायनानै दिनै जिनिसा जाथि गावनि जाथिखौ दैदेनलांनायजों लोगोसे आन जनगोष्ठीखौ बोरैहाय जिनिसा मोजां लामाजों दैदेनलांनो हायो उन्नयन खालामनो हायो बे नोजोरखौ बोनानै आङो दिनैहाय बिपिएफ दलाव आङो दिनैहाय जइन जादों ना उननि समाव गोबांथार दिनैहाय जिनिसा जोंहा खामानि मावनांगौ दं हानि खामानि दङ नङा होमबा बेजों लोगोसे जोङो इयुथफोरा दिनै गोबां दिनैहाय थांना थानायनि लामा होनायनि खोथा दंमोन खिन्थु साबेसे दिनैहाय इयुथफोरा दिनै कन्ट्रेक्टर दिनैहाय जन्म जादों खयजन दिनैहाय जिनिसा बिजनेस खालामनो मोनदों जोंथ' बेखौ नुवाखै न'खर साख्रि होनायनि बाथ्रामोन बेफोरो दिनै हाखाया बियो बे जाखाया खिन्थु अब्लाबो किसुमान जोंनि बावनि इयुथफोरा जेखिनि मोननांगौमोन जिखिनि खामानि दामानि बिभिन्न खेत्र जेखिनि थांनानै थानायनि राहा होनो नागिरदोंमोन बे दिनै फैलार जादों बेनिखायनो जिहेतु बै समनि सरकारा मेगनजों जिखिनि नुदों लामा सामा नों कलेज इउनिभार्सिटि मोनफ्रोमबोखौ बयबो जनगोष्ठी बयबो रायजोफोरा दिनै मिन्थिगौ आरो दिनै बेबादिनो जोङो फैबाय थानायावबो बिपिएफ सरकारा आरो बिपिएफ सरकार जाखागोन पसिसाव खुनु बहाय जिनिसा दावत गैया 100% बिपिएफ सरकार फैगोन नोंथांमोनाबो मिडिया हिसाबै मिन्थिखागोन मोनफ्रोमबो गामियाव दिनै मोनफ्रोमबो जाथिनि खुगायाव दिनै बिपिएफखौ फिन सरकाराव लाबोनो थाखाय दिनै रेडि दिनैहाय आंनियाव आं मिथिनाय बादिबा 3700 अनलि जुमदार समष्टि आरो सराइबिलाव 400 होननानै आं खोनानो मोन्दों आरो बे निस्सय बेखौ जिनिसा आं दा बुंनो हाला जिहेतु सम दंबाव किन्तु हाइकमान्डनिफ्राय मोनसे बिथोन हरदों जे जिनिसा जुमदार समष्टिखौ जे उइलाम नार्जारिनो दायित्व होबाय बेनो गासैखौबो नायगोन फैबाय थानाय समाव जुमदारनि जानानै बिथाङा खामानिफोरखौ मावलांगोन होननानै सेन्ट्रेल लेभेलनिफ्राय आंनो खोथा हरनाय जादों निस्सय आङो दिनैहाय राजि जादों गनायनानै लादों गोबांखिनि आङो बेखौ सिन्था खालामनाय एक्सेप्ट खालामदों बेनिखायनो दिनै बिपिएफ आङो जइन जादों চাও আপোনালোকে জানে বিজেপি একচুৱেলি চেণ্ট্ৰেল আৰু ষ্টেটত থাকক আমাৰ ক'বলগীয়া নাই কিন্তু আমি প্ৰায় এৰিয়াত সোমাইকিনি আমি শুনিলোঁ যে যেনিবা গোটেই আপোনাৰ যিমানখিনি জনগোষ্ঠী আছে তেখেতসকলে কৈছে যে যিমানে কওক এই বিটিচি অঞ্চলত বিপিএফ ভাইৰে আৰু শান্তি সম্প্ৰীতি আৰু ডেভেলপমেণ্ট কৰিব নোৱাৰে সেইকাৰণে যিমান জনগোষ্ঠী আছে আকৌ বিপিএফটো বিচাৰিছে আৰু ময়ো ষ্টাডি কৰিছোঁ যে হয় ইয়াত আঞ্চলিক দলটো খুব প্ৰয়োজন আৰু আঞ্চলিক দল হিচাপত আজি যেনিবা সেই বিটিচিখন যিটো চলাব হ'লে হাগ্ৰামা ভাইৰ আৰু কোনো নাই সেইকাৰণে আজি আমি নিজৰ জাতিৰ লগত অন্যান্য বিভিন্ন জনগোষ্ঠীৰ কাৰণে কাম কৰিবলৈ আজি আমি বিপিএফ আমি যোগদান কৰিছোঁ বিপিএফ বুলি ক'ব আৰম্ভ কৰিছে এইটো সঁচানে নাই এইটো 100% চাওঁ আজিৰ দিনত আজি 3700 অকল জুমদাৰ সমষ্টিত 3700 তো 3700 এটা ফেমিলি কমসে কম আপনার 3 জন 4 জন থাকে এটা ফেমিলিত মোটামুটি এজনকে আহিছে এটো প্লাস কৰিলে আপনি এনে ওলা যায় এনে ওলাই ইয়াত হ্যাঁ আজি আমার তাত বিপিএফ হিসাবত আজি দিনত ভোট মোটামুটি ইনটেক আজি জয়নিং টু লৈকিনি 1900 পৰা 20000 আজি আমাৰ ইনটেক হৈ গল বিপিএফ হৈকিনি এতিয়া আকৌ স্পেশালি বহুত মানুহ আজি কৈ আছে যে যেনবা আমি ক্যান্ডিডেট লগত আমি মানে জয়নিং কৰিম যেটো ইতিয়ালৈকে ক্যান্ডিডেট ডিক্লেয়াৰ দিয়া নাই হয় ইলেকশন তো হ'ব বহুত সময় আছে তথাপি আমাৰ সেন্ট্ৰেল আৰু গ্ৰাসৰুট লেভেলে এটা মানে মেসেজ বাৰ্তা যেটো দিছে হোমদাৰম্বতী মোক চাবলৈ দিছে
সেইকাৰণে মোৰ লগত সকলো তাৰমানে জইনিং ল'বৰ কাৰণে কমচে কম আৰু 2000 মান আছে 2000 ইয়াত কোনো মোটামুটি ইয়াত ক'ব গ'লে আপোনাৰ ইয়াৰ বাহিৰে বেলেগ সমষ্টি চালে খুব ভাল হ'ব যিটো ইয়াত আজিৰ দিনত জিৰ' বুলি ক'ব পাৰে আৰু বিজেপিটো আপোনাৰ এনেও নাই যেহেতু ৰেওৰেৱা দাৰ লগতহে গৈছিল BPF-ৰ মানুহ এতিয়া যিমানখিনি BPF-ৰ মানুহ ৰেওৰেৱা দাৰ লগত গৈছিল তেখেতসকলে গোটেই আজিৰ দিনত ঘূৰি আহিল 900 আপনার 80 জন না কিমান বা আজি আহিছে মোৰ তাত মানে হোসা তত্ত্বটো হিটো নাই 980 না 1000 এনেকে হৈছে বিজেপিৰ পৰা জইনিং টু UPPৰ পৰা